हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आदा निसानि इउटिउब चेनेलाव बरायबाय आं दा दंफैयो बाथौफुरि मानास हाग्रानि सिङाव माने जोंनि बर' बै ब्रह्म धोरोमनिया बाथौ धोरोमनि बाथौ मन्दिर दं बेवहाय फुजा होफैयो दा जों बिसिम थांनाय नंला खोमा बाथौसिम दा जों बेयावहायनो दुगैबाय जोङो मानो होनबा बाइकजों फैदों जोङो बाइकआ थांजाला बिनि थाखाय जों एफा गोजान थाबायलांला 2-3 किल'मिटारसो जागोन होनदों अन्थाइ गोजा बिरादनो खस्थ' मोनगोन माखासे मानसिफ्रा आंथ' हायो जेबो नङा दा माखासे मानसिफ्रा हानाय नङा थाबायनो दा बेखायनो जों बावहायनो एसे दुगैनानै इन्जय खालामनानै थांगोन आरो ना दा नोंथांमोनाथ' नुगासिनो हनै भिउआ बेकग्राउन्ड भिउखौनाय डेन्जार लाइक सरलपारा ना खिन्थु सरलपारानि साबसिन भिउ खिन्थु फैनायावल' लामाया एसे प्रब्लेम बाइकजों फैनांगौ बुहुत अफ रड आरो ना ओरैबायदि गुसु दैयाबो मोजां जोमैफ्रा नाय चलो चलो बेसे गोजान दंबावो आदै बै हाग्रा दंफां नुहुरनाया बेखौ बारबानो मोनबाय जिखुनु बे हाजो मोननाय ओरै नांजाबनाय नुनाया बे खनायावनो जाबानो नागिरो नोङो बबेयाव दङ नोंखौ नुब्लानो बावगारलाङो आङो बबेयाव दङ मेगन आंनो जाबानो नागिरो नोङो बबेयाव दङ नोंनि रायज्लायनाय थाबायनाय गासै आंनि आखु जाबाय
लासै लासै आङो गावखौ नोंनो आं बावहरबाय मा बुंनो Hey, lot of man. Wow. Dekho to jara. Ah, dekho jara. Kita gari yang udah mana mah? Pulang lagi. Mau nanggu, itu barlang nanggu. Halo लोगोफोर, आं दा दंफैयो बाथौफुरि होननाय मोनसे बेयाव बाथौ हाजोआव बाथौ फुजा होग्रा मोनसे दङ। बहाय जों बेरायनो फैदों ज' लोगोफोर बिजिनिनिफ्राय फैदों जोङो ओरैजाय मोजां ना जायगाया गारिखौ लांनो हानाय नंला जों दा बेयावनो गालांसिगोन गारिखौ दा लांनो हायो ना हाया हनै सासे टेस्ट नायनो नागिरदों र' वाव जोंनि चिराङावबो बेबायदि बिजिनियावबो बे मानास रेन्जआवनो गोलैयो बेबायदि जायगा दङ वाव आरोना wah गोमदों माथो लाबो रेव गाबदोलै खुलुमग्रे आंबो दुगैनि र' दसे wah मोजांलै दैया गुसुथार अन्नानै आदा नासिनखौ साबस्क्राइब खालामबाय था बयबो मा होनो नोंसोरनि अननाय मोनोब्ला आदा नासिनाबो बहुद गोजौआव जौगालांनो हागोन थेंक इउ ब्र थेंक इउ आदै नै जोंना बेनो मास्टारा जोंखौ लेंबोग्रा ओइ आदै थेंक इउ आदै लाबोनायनि थाखाय माबायदि मोनदों फैनानै बहुद मोजां मोनदों औ ओइ बे भुटानथारा एकदम थ' बारलांनायनो बारनाय नायनोसै हायोना हाया बायनो बारबाय इयो बारबाय नोगोद देन्जार बियो बारनायाव बाबु दै लोंफैग्रा नै लोगोफोर बेखौ नाय बाबु दै लोंफैयो बाबु दै लोंफैग्रा लामा बेयो बिसोर फैयो भगबान गणेश बाबा मैदेर एलिफेन्ट बाबु दै लोंग्रा इयो लामाया इनो ना हेलाय भिउखौ माबायदि नुयो इउ1 माय गड ओइ बाथौ इयो बैयाव बाथौ दंना
उल्टा वाइ साइसा मिरर वाइ नायलाय युवा cannot zoom Bijing barna, bijing bar, kurungjo. Barlano, urusasno. 장시거 Wow, enjoy. Đây dugaydों. Chao माथो गब्रायजोबो. गजा. ओइ. थैबाय नामा बिलाय? हा? माथो खालामनो लांनोबोथ' हाया? गालांसै. लांनोबोथ' हाया? वाह. ओइ माथो गोथांसो. Đây laki ontai. Laki ontai. Đây bे bala. Beयो मानि बालामोन? Bे दैनि bala. नैबे जाबाय लाखि अन्थाइ ना नों बेखौ न'आव लांसिगोन बेखौ एवनाबो जाजायो ओमफ्राय थाव गुदुङाव ओइ ओरैनोसो होनदों दे रायजोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालामना हो लोगोफोरनो नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन बे चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि आन्दाराव आरो ना इयो मानासानो गोलैखायो ओरै आनन्द बाजारजों फैनांगौ आं दा डिसक्रिपसनाव होगोन लामाखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय डिसक्रिपसनाव नाय बबेनिफ्राय बबे फैनांगौ जों बिजनि टाउननिफ्राय फैदों 1 घन्टा लाबाय आरो बिसिम सफैनो जोंनो ओरैनो बारा गोजान नङा नंनायालाय लामानि थाखाय एसे लेट जायो लामाया गिदिं गिदा खासिबारि गोजा ट्रेक्टरसो खारो ट्रेक्टरजोंबो फैजायो